जों दिनै हेजामारा ब्लकनि बिसिङाव खालायजाक निरन्जन पारा रबि चरण पारा रबि चरण पाराव फायजाक बैकुन्ठर बिसिनि आन्दाराव खालायो जोंनि बिडिअ साहेब दङ जोंनि साबजुनाल भाइस चेयारमेनबो दङ जों साल किसिसा सिगां नुखा ससियेल मिडियानि बिसिंथि अ पाराव थांलाय खायनानै खुबै खस्थ अब जोंनि अलरेडि नलेजआव दङ बेयाव जागानि किसा मेटार दङ जे जागा बाक्सा सारना नाया लामा खायनानै थांगाखाय ओंखाय दाउ पारानि बरक रबायजों कक सालायका जत लुकुरक न जे यांनार आयांनार जत लुकुरक न जागा रिनाय अबहाके बरक साका ओंखाय जों बिडिअ साहेबनो तै जिनि जे अफिसियेल रकनो जों अबनो थानाय जाहाथे अ लामानो जों दाख्लै खालायनानै आगिनि सिमिन खालायनानै बागै अलरेडि जों जागा स्टिल ब्रिज खायनानै बागै बानायरक तुजाकसै ओंखाय अब किसिसा जरा नांनाय अ वातैनि बागै रक जों खायमायंनि दंमान बागैसे किजा लेरि थांका हायफानो जों लुकुरक दंनो सानानै मुसुगो जों गोबांमा जरावनो जों लुकुरक बाय दंगो लुकुरक बायथै दंनाय ओंखाय तफानो जों ससियेल मिडिया बिसिंथि गोबांमा चेनेल रक नुजाका जे अ रबि चरण पारानि बेपार रकनो ससियेल मिडिया आं मिया सिनुगो दंगर टिभि बाय स्रां जाति चेनेल ओंखाय दंगर टिभि तै स्रां जाति चेनेल नबो हामबाय मारियो जे नरक कामि बिसिं हाबै जोंनि लुकुरकनि जे केबें मुं दंमारक नरक तिसाय फुनुंमानि बागैनो जोंबो दिनै अजागा फायै लुकुरक बाय मालायनानि चान्स मानखा गाव हायकेनो जों ससियेल मिडिया जारा चालुबाय दंनाय इउटिउबार फानुंथुं जतनो सिनिति प्रासारकनि जे केबें मुं दंमारक जे प्रब्लेम्स रकनो आमते हायकेनो तेबो तिसाना निंथुं जों जाते उसको माननानै जे लुकुरकनो सुबासु खालायनानै कारण सिनि मकलबो जतनो जों सायमाननाय जों जत जागावनो थाङै जों नायनानै ते जत जागानि प्रब्लेमनो जों एकबारैनो जों सायमाननानैबो कगिया गाबो ससियेल मिडिया तै सायमानो तै ससियेल मिडिया रक अम हायकेनो दफानि बागै सामु खालाय दङ नरकनोबो बेलायखेनो हामबाय अर तिनि फाइनाल रकनोबो हामबाय जे अ पारानि लुकुरकनि प्रब्लेम्स तैयाखै सिनि नलेज तो मानि बागै थिनांगौ जों सुदु पारा सिमिया जों सिनि आनि जे कन्स्टिटुएन्सि दंमानि अथवा हेजामारा ब्लकनि आन्दार जे दंमानि गामि रकनो जों अम हायकेनो जों लुकुरकनि लगेयाव दंनायनि कग्रियो ते जों जेहेतु खोनानि सिमि दुर्गा पूजा तिनिते अलरेडि बेल सस्थिङै थाका त फानसे जों नगबो थाया बिडिअ साहेब जों बुसु कस्तखाय सामुखाय दं तिनिबो गोबांमा बिनि अफिसाव सिगनेचार खायनानै दङ जोंनि साबजुनाल भाइस चेयारमेन सनिबो दङ नक खिबिलायफोरथ' जों सामुखाय दङ साबनि बागै लुकुरकनि बागै जोंनि बिडिअ साहेबबो बेलायखेनो एनार्जेटिक ते बयसबो जिनिस अनेक बयस दं जोंबो दाबो सामुखायनाय बयस न हायसे जों जेसे ससियेल मिडियाव मानखा जों लगि खाबु हायसे आसार फुन सिमी रक सामुं सिंजana सामुं स्टिल ब्रिज अबनो वातै रक पाइबाय खांखाय শুধু অর সিমিয়া চিনি বাসাই গামি রকনি যে লামা রক বেলাইকে বেহাল অবস্থা আবো তাক তালিয়া আবো আগেনি সিমিন গা আবো রক বসং যত আরআইডিএফ হরে প্রায় 4 crore-ni bagay isang rohorjak basay kami ni borok ni bagay kay basay kami ni simia sudo ote o para Rabi Charan para ni borok simia taubo simnao 9-10 amte he location tongko je location na taubo fire service te chini ambulance ro habi maya ko abo rokno जों खायनानि बागै रेडि दङ जों साइथगै दङ जोंनि एलाकाव कुनु पारा आनकानेक्टेड ता दंथुं ताकबो आनकानेक्टेड दंथुं हंखाय जों जोंनि लिडार्सनि बिसिंथि ते ससियेल मिडियानि बिसिंथि आब्रमतेबो फुनुंनानि बागै आं जतननो कयनानि आत्ता केसा सर ओ पारा ओ कामिनि लुकुरक जे ओ लामा जागा मालेरो जागा रिया हने हिमान ताबरले गगसिका सालायके बरक सावा आयं नारो दङ बिनि पुकुर रखिया दङ आजा किता पेला साइटिं रखिनानि दाबि हयतो बिनि बतंनि मानो जों नुगो सुदु अर सिमिया गोबांमा जागावनो लामा खायना थाङाखै जागानि प्रब्लेम दङ जागा मानलाया नोंथानिबो गोबांमा जों प्रब्लेम नुजागौ हायबा आबरनो जों आसुक प्रब्लेम कतरनि वानसुगिया बरनो बुजोगै सुजोगैनो जों थिनांगौ जाते सिनि बरक लामा हिमानानि आमते हायके जों सामुं खालायनाय जेहेतु ताबुक सिनि बुबाग्रानि लिडारशिप जों तिप्रासारकनि हामख्रायनाय बागै सामुं खायनाय बागै समायतांजाक जों सामुं खायनो सिन दफारकनो बुसुक सुबिदारिमोन आबो चेष्टा खालायदों हामबाय